अखायानो हास्राबायनो लिना माबाना बलगयारिना दा गोबावनि उनाव आगैनि करिय'ग्राफि खालामनायावहाय एक्टिं खालामनो मोनलायबाय माबायदि मोनदों आरो मोजां जाखायो रोंना मोजां जाखायो आगैना गोसोनि साननायफ्रा जाजोबोने जोंनि बड' इन्डास्ट्रियावहाय सोरबा सासे माल्टि टेलेन्टेड दङ होनना बुङोबा बिथाङानो फार्स्ट आरोना थाना बेयाव जिरायफोरा ओमफ्राय एसे मानसिया उसुख जादों बेखायनो महरखौबो एसे बोरैबा नुदोंना बेलेग नुदों सोरबानि गावनाय महर माबा बेमार जादों आरो दा रबि एक्टरनि न'आव फैदों जिहेतु गोथाव मोनजालांबा एसे मोजां जागोनखौ आं मुलि बथलसो लाबोदों मुलि बथल फिथाइ सामथाइनि आयुर्वेदिक माथो मबाइल कभारफ्रा एखे बाल सेमसांबो आइफनबो हनै डिजाइना एखे आरो एक्टरा माबायदि मोनगोन दिनै मिउजिक भिडिअ शुट खालामनानै गोसोखौ गाज्रि मोनदों आङो अखा हानायखाय जेबो नङा दे अखायालाय मोजांसो बोर सारस्रिनायसो जागोन लावदुम माथो दिस्टार्ब खालामगोन नामा बन्द' हगार हरथारदों नामा जालायबायलै भिडिअ लावदुम लिंहरथारदों नामा नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङावहाय ओरैबायदि मोनसे मोजां प्रडाक्ट्सनि बागै खोन्थानो नागिरदों बेनो जाहैबाय everteen बिकिनि लाइन हेयार रिमुभेल क्रिम स' नैबेनो आरोना ओमफ्राय दिनैहाय आङो जोंनि जा इन्टिमेट एरिया बा जोंनि जा सेन्सिटिभ एरियानि बेनि हेयार रिमुभेल क्रिमनि बागै रायलायगोन आरोना स' बेनो जाहैबाय everteenनिफ्राय ओमफ्राय बेखौहाय इउज खालामनाया गोबाव समनिफ्रायनो आं इउज खालामगासिनो आरो लोगोसे बेनिफ्राय आं बिराद मोजां रिजाल्टबो मोनदों स' बिनि थाखायनो आं सानबाय मा नोंथांमोननि सिगाङावबो फंनैसो खोथा बेनि बागै खोन्थाना होनि स' देट नोंथांमोनाबो जुदि मोजां मोनोब्ला नोंथांमोनाबो बेखौहाय इउज खालामनो हागोन आरो स' बेनि पेकेजिंआ नै बेफोरबायदि आरोना बिराद मोजां ओमफ्राय बेखौ खेवनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेयावहाय मोनगोन नैबे रिमुभेल क्रिम हेयार रिमुभेल क्रिम बिकिनि लाइननि ओमफ्रायहाय बेयावहाय नैबेजोंनो फोननो नांगौ ओमफ्रायहाय बेजोंबो बोखारनोबो हागोन आरो लोगोसे बेयावहाय मोजांसिन बाथ्रायानो जाहैबाय जोङो बेखौहाय जेब्लानोखि जों जोंनि सेन्सिटिभ एरिया बा आन्डार आर्मस बा बिकिनि लाइन बा आखाइ आथिं जेरावखि जोङो हेयार रिमुभ खालामनो साना मानो बेयावहाय हेयार रिमुभ खालामोबा जोङो एक्सट्रा टावेल बा एक्सट्रा जि इउज खालामाबाबो जायो मानो होननानै बुङोब्ला नैबेयावनो नैबे टावेल होखानाय दङ आरोना बेखौहाय जास्ट जोङो दैयावहाय सोमनानै होवानो बे चकलेट टाइपनि बुस्थुआ टावेलावहाय महर लागोन आरो स' बेजोंनो जोङो हुगारनो नांगौ आरो लोगोसे बेखौहाय माबोरैहाय मा फोननांगौ आं नोंथांमोननो दिन्थिखागोन फारि फारि आरो लोगोसे बिराद इजि आरो बे क्रिमखौ फुननानैहाय जेन'का मार्केटावहाय माखासे क्रिम मोनो जाय क्रिमखौहाय जोङो इउज खालामोबा जों जाय जायगायाव इउज खालामो बेयो पुरा डार्क जायो आरोना स' बेयो बेबायदि नङा आरो लोगोसे माखासे हेयार रिमुभेल क्रिमनिफ्राय ओरैबायदि गाज्रि स्मेल फैयो बाट बेयावहाय बिदि जेबो गैया आरो लोगोसे नोंथांमोना जुदि नोंथांमोननि हेयार ग्रथआ जुदि बाराबा बा नोंथांमोननि हेयारा जुदि बाराबा बिदिब्ला नोंथांमोना फार्स्टआवनो ट्रिम खालामनानै ला बेनि उनावहाय नैबेखौहाय इउज खालामोबा ओरैबायदि स्मुथ स्किन मोनगोन बिराद मोजां मोनगोन नोंथांमोना आरो लोगोसे बियो बेसेबां दाम गोसा नङा बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनगोन नोंथांमोना बेखौहाय आरो लोगोसे बेखौ रिमुभ खालामनायनि उनावहाय नोंथांमोना जेबो रेडनेस बा रासेस बेफोरबायदि जेबो जाया आरोना आरो लोगोसे नोंथांमोननि हेयार ग्रथआबो बिराद खमायलांगोन बे प्रडाक्ट्सआ स्पेशियली डिजाइन खालामदों सेन्सिटिभ एरियानि थाखाय जाय जोंखौ बार्निंबो जाहोआ जेबो दहायनो खिथाखादों आङो रासेस जाहोआ बा इरिटेसन बेफोरबायदि जाहोआ आरोना आरो लोगोसे बियो बिराद ट्रेभेल फ्रेन्डलि नोंथांमोना नुखादों स' आं बायदि जायफोरा बेरायग्रा बिसोरनि थाखाय बिराद मोजां आरो गाइस बिकिनि लाइनाव एप्लाइ खालामनायनि सिगां आखायावनो एप्लाइ खालामसै नानैनि आखायावहाय नै everteenनि बिकिनि लाइन हेयार रिमुभेल क्रिमखौहाय ओमफ्राय दायो बेयावहाय नै नोंथांमोना नुनो हादों नानैनि हेयारा आखायाव माबोरैहाय दङ ओमफ्राय बेयावहाय नै दायो आङो क्रिमखौहाय एप्लाइ खालामबाय जिहेतु बेनावबो बारा गैया नालाय बेखायनो ट्रिम खालामनानै लायासै ओमफ्राय फोननानै लाबाय मोजाङै बबेखिनि जायगायावहाय हेयार रिमुभ खालामनांगौ बेखौहाय फोनदो ओमफ्राय लोगोसे नैबेखौहाय बे टावेलखौहाय दैयावल' फिजोबना होबानो टावेलनि महर लागोन आरोना
दैयाव फिजोमखांनानै नै जा मोजां जाखायो बेखौबो फुगारनो थाखाय नांगौ नालाय बेनि थाखायनो एक्सट्रा जेबो जि इउज खालामलायनाङा आरोना नै एसेबां गुवार जाबाय स' बेजोंनो आरामसे क्लिन खालामनो हायो आरो जेबो नांलाया ओमफ्रायहाय दायो नै दोनबाय जोङो 5 to 10 minutes ओमफ्रायहाय नै हुख'बाय हुख'नायावहाय माखासेया गदों माखासेया गवाखै ओमफ्राय नानियाबो ट्राइ खालामबाय आरो ओमफ्रायहाय बेनि उनावहाय नैबे टावेलजों साफा खालामसै दायो नै नोंथांमोना नुखादों गबाय ओमफ्रायहाय नैबे टावेलजोंहाय एसे हुनानै लाबानो गासिबो गजोबसिगोन आरो नै नोंथांमोना डिफारेन्सखौ नुबायानो दा जि जायगायावहाय फोनदों गखायो एसे देखायना होदो नै नोंथांमोना नुखाबाय आरो बेखौहाय फोननानै नोंथांमोना 5 to 10 minutes लाइक सोरनिबा हेयारा बांद्राय थायो नालाय बेबायदिया एसे गोबाव दोननांगौ 10 to 15 minutes ओमफ्राय बिनि उनावहाय खालामनांगौ नाथाय आंनि केसावहाय मा जायो आंनाथ' बारा गैया नालाय स' बिनि थाखायनो आंना 5 minutesआवनो कमप्लिट जानानैहाय मोजां स्मुथ स्किन जायो आरोना जेबो रेडनेस बा रासेस बेफोरबायदि जेबो जाया स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै बे प्रडाक्ट्सखौहाय नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय अलरेडि लिंकआ होनाय दंखायो थाबैनो थांनानै बायदो आरो लोगोसे इउज खालामनानै माबोरैहाय मोनखो आंनो खिथाहरनो दाबाव